उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे उदालगुरि टाउन जास्ट नियार टू इक' बैंक नैबेयाव मोनसे हटेल दङ बेयावहाय माइनाव रेस्टुरेन्ट होननाय दिनै बे माइनाव रेस्टुरेन्टआवहाय बिथां जनक दैमारि जायनि चेनेला जाहैबाय जेडि प्रडाक्शन जाय बिथांमोना थांनाय सप्तासे आगोल बिथांमोना जिबायदि मिडियानि गेजेराव फोसावदोंमोन बे बिथांमोना 4 तारिखनि एप्रिल 2023 आवहाय नैबे बैसागु एलबामखौ दिरुनगोन होनदोंमोन दिनै बे बिथांमोना बेखौ ओपनिं खालामनो थाखाय बे बिथांमोना दिनै बे केक हानो नागिरदों आरो बेजों लोगोसे जों नुनो मोनबाय जायखौ फान्थावस्रि होननानै जों मिथिनो मोनोमोन बे फान्थावस्रि बिथाङा नैबेयाव एक्ट्रेस महरै रल लादोंमोन दिनै बे बिथांनि बिब'आबो बेयाव नुजाफैदों दिनै बे केक हानायावहाय जों बेजों लोगोसे जों माखासे फान्थावस्रिनि बिसयबो जों मिथिनो लादों बे बिब'निफ्राय बेनि रिल बनायनाय बेनि माखासे फेमासआ माबायदि जालांनाय आरो माबायदि वर्कआउट खालामो आरो बेजों लोगोसे दा बिथां जनक दैमारिया जिबायदि बे जेडि प्रडाक्शनखौ दिनै रिलिज खालामनो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे बिथाङा नट अनलि बेयो एलबाम दिरुना बे बिथाङा गोबां बिदिनो जिमनि थ्रु बे बिथाङा गोबां बिदिनो वर्कआउट खालामनानै बडि बिल्डिं चेम्पियनशिप गेलेनानै बिथाङा गोबां गल्ड मेडेलिस्ट मोननो हानाय बिथाङा मुंदांखा जानानै दंथ'यो दा उदालगुरि ओनसोलावहाय फै जों मिथिनो लादों बे बिथांमोननिफ्राय आं खावलायखेबनो देखायनो थाखाय बाय निउस नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय आरो एडभान्स बैसागुनि आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय माने गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो बयनिसिमबो रायजो राजाफोरनिसिम दिनै माने जोंहा माने मोनसे दाखालैयो भिडिअ एलबाम लाबाय थादोंमोन बेखौ दिनै माने रिलिज होबाय आरो बिनिनो फिसा सेलिब्रेसन दंमोन आरो आं बेयाव नुजाथिफैबाय आरो बेयाव मानो होनोबा जोंहा एक्ट्रिसा जिहेतु फान्थावस्रि मेन एक्ट्रिस लादों बेयाव बियो माने एसे देहानि प्रब्लेमनि थाखाय माने बेयाव नुजाथिफैनो हायासै आरो बिनि बेला आङो बेयाव नुजाथिफैनाय जाबाय आरो बिथाङा फैनो हायाखै ओमफ्राय बिनि बेलायाव बुंनो सानो होनोबा बिनि फार्स्ट एलबाम आरो इयो बैसागु एलबाम ओमफ्राय बिथांखौथ' माने गोबां जायगानिफ्रायबो लेंहरदोंमोन बेफोरबायदि भिडिअ आरो फिल्मफोरावबो सर्ट मुभिफोरावबो लेंहरदोंमोन बिथाङा एसे गोजान जेनेबा थांनो हायिनि थाखाय माने बेफोराव थांनाय जायाखैमोन आरो दा माने जायगानि जानानै जायगानियाबो एसे माबा जानांगौ होननानै माने जायगानियाव बानायनाय जादों आरो बिदि नङा गोजानावबो थाङा बेबायदि नङा गोजानावबो थांगोन बिथाङा एबारनिफ्राय बिथांखौबो फान्थावस्रिखौबो माने कालसारनि लाइनाव नुनो मोनसिगोन माने आं बिनि बेलायाव बुंनो सानो होनोबा आङो बिनि फार्स्ट टाइम भिडिअ नालाय बैसागु भिडिअ नालाय आं बिराद गोजोननाय मोनदों आरो मा होनो होनबा आं बिनि बिब' जानानै माने बेखौ जिहेतु शुटिंआव आङो बेखौ एसे गाइड लानानै मोजां माबाजों मोजां लाइनजों माने बेखौ शुटिंफोराव आगान होदों आरो आङो बिथाङा माने बारा बैसोबो जायाखै एसे उन्दै बांद्राय मिन्थियाबो बिनिखायनो आंनो एसे गाइड लानानै बेखौ माने शुटिंआव हरनाय जादों आरो नोंथांमोना अनसायगोन होननानै आसा थाबाय आरो जोंहा एक्ट्रिसा जिहेतु नाफाथि फान्थावस्रियाव बिथांखौ बांसिन सिनायनाय जायो फान्थावस्रि आरो बिनि इउटुब चेनेलनि नामा नाफाथि हाज'वारि आरो बिथाङा माने गोबां माने रिल्स बानायदाव माने इउटुब चेनेल खुलिदों आरो रिल्स बानायनायाव माने बिथांखौ बिराद गोबां मानसियानो सापर्ट खालामदों आरो बिथाङा माने कमेडि पानि टाइप इन्टारटेनिं खालामो आरो बिनिखायनो गोबां मानसिया बेखौ माने अनसायदों आरो मोजां मोनदों माने मानसिफोरखौ मिनिहोनो हानाय बेफोरबायदि आरो खिन्थु खायसे मानसिया बुङो माने बिनि माने माखासे फेस्ला भिडिअ फैयोना बेना गावनि चेनेलाव बेखौ बुंहरो माने बर' हारिखौ फानबाय माने बियो एसे लङि गामसा गाननानै थाङोना जास्ट माने फानिनि थाखायसो मानसिखौ मिनिहोनो थाखायसो आरो बेयो माने मानसिखौ माबा खालामनाय नङा आरो बर' हारिखौ फाननाय नङा बिथाङा माने बेखौ एसे दुखु मोनो आरो बिथांखौ गोबां मानसियानो कमेन्टआव बुंहरो बर' हारिखौ फानबाय माबाय खिन्थु नङा बे कालसारखौ लाखिनायसो मिनिनानै मोनसे टेलेन्ट देखायनाय बिदि नङा आरो माने मोनसे टेलेन्ट देखायनानै मानसिफोरखौ माने मिनिहोनो हानाय बेयो माने रायजो राजाफ्रा बिदि बुंहरनाङा आरो माने गोसोआव दुखु मोनोबा माने दावगानो हाया बेबायदि नङा दावगानो हानाय मोनसे बाथ्रासो बुंहरनांगौ आरो नोंथांमोना रायजो राजाफोरा जाय बुङो बेखौल'सो बुंदों आङो माने गोबां मानसिया अनसायो बिसोरखौ बुङाखै आङो ओमफ्राय दिनै बिथांनि फार्स्ट भिडिअ बैसागु भिडिअ नालाय आं बिराद गोजोननाय मोनदों बिथांखौ माने बेफोरबायदि मेन एक्ट्रिस रलाव खालामहोनानै माने लानायनि थाखाय आरो
स' माने एक्टरा माने गावनो खरसा खालामनानै गावनो निजे खरसा खालामनानै बेफोरबायदि भिडिअखौ खालामदों आरो थ' बिराद खस्थ' जायो शुटिं लानायाव ओरैनो नायनायावल'सो बिराद इजि नुयो खिन्थु बिराद खस्थ' जायो माने मोजां खालामनो सानबाबो माखासे फैसा नङाबा बाजेटनि थाखाय खालामनो हाया जायो बेखौ रायजो राजा नोंथांमोना बुजिनांगोन अनसायनांगोन नायनांगोन ओमफ्राय माने आं गोबां प्राउड फिल खालामदों मानोना जि डेटखौ होदोंमोन बे डेटआवनो जों रिलिज खालामनो हादों भिडिअखौ आं जायफ्रा मिक्सिं खालामदों बा एडिटिं खालामदों बिथांमोनखौ आं धन्यबाद होदों सानसेनि गेजेरावनो बिसोरो माने कालार ग्रेडिं खालामनानै आंनो हरदों भिडिअखौ आरो बे बिथांमोननि नाजानायावनो दिनै जोङो बे डेटआव रिलिज होनो हादों आरो भिडिअखौ बिनि थाखाय आं गावखौनो प्राउड फिल खालामदों बिथांखौ आं गोबां हामग्लायनाय बावहरदों मानोना बिथाङा गोबां खस्थ' खालामबाय फार्स्ट टाइम गोबां खस्थ' मोनबाय लोमजागुलायबाय आं खोनानो मोन्दों बिनि थाखायनो बिथांखौ हामबाय होनदों आंनि गोरबो सिंनिफ्राय जे गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों जिथु मडार्न जुगनि बर' सिख्ला बैसागु एलबाम बेखौ बिथाङा साक्सेसफुल खालामबाय बिनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा हामग्लायनाय जासिहरदों बेबायदिनो एलबाम दिरुनगोन बायबा आरो नाफाथिखौनो सान्स होबावगोन होननानै नाफाथिखौ आं रिकुवेस्ट खालामखादोंमोन जे जोंफ्रा पेट्रियट्स हारिनि थाखाय आं मोनसे गित लिरदों ओइ बर' जोहोलावजोफोर गैला नामा नोंसोरनि मेगनाव बर'लेण्डनि सिमां बियो बे मास नङाब्ला नेक्स्ट मान्थआव रिलिज माने दिहुननाय जाहैगोन आरो मोनसे दंबावो हायना मोहुनि होननाय मोहुनि बेखौबो आंनो लिरदों आंनि स्क्रिप्ट बेखौबो साननैसोनि बावैसोनि उनावनो नोंथांमोना नुनो मोनगोन दा नोंथाङा नैबे फान्टास्ट्रिखौहाय जिखिनि रल होदोंमोन नोंथाङा बेनि पारफरमेन्सखौ माबायदि नांखो गोबां बिथाङाथ' गोबां पारफेक्टखा माबायाव एक्टिङावहाय मोजांखौनो होदों नोंथांमोना भिडिअ नायब्लानो जाबाय बोरै जादों आरो कमेन्टखौ होबानो जाबाय आरो बोरै जादों मोजाङानो जादों आरो दा नोंथाङा बेजों लोगोसे जिखिनि भिडिअआ ओरै रिलिज जानो थांगासिनो दङ दा रायजो राजानिफ्राय मोनसेल' रिकुवेस्ट थाबाय जुदि प्रडाक्सन चेनेलाव थांनानै बयबो नायलायदो आरो मोजां मोनोब्ला भिडिअखौ शेयार खालामना हो लाइक कमेन्ट होदो मानोना बे भिडिअ बनायनायाव गोबां खस्थ' दङ थाखा फैसानि खरस जायो बेनि थाखायनो आं खावलायदों बयबो अनसायगोन होननानै रायजो राजानिसिम नोंथाङा नैबे पार्सनेल बे जिखिनि एलबाम दिरुनदों बेयाव नोंथांनि थाखाय सोरबा स्पन्सर फाइनान्सियेल होग्रा दं नामा बिदिथ' होग्रा गैया नाथाय लोगोफ्रा बिबाला एसे एनै सापर्ट होयो आरोना फ्राय आं माने 1 मान्थ 2 मान्थ बिदि खामायनानै जमा खालामनानै फैसाखौ गरसे बिदि लाखिलांनानै एलबामनि थाखाय आं जमा खालामनानै बिदि दिहुननाय जायो आरोना जों नोंथांखौ गोबां ससियेल मिडियायावबो नुनो मोनबाय थादोंमोन नोंथाङा सासे जिमावबो वार्कआउट खालामनानै बेबायदिनो ट्रफि मोननो हानाय अबेबा नगाव अबेबा तामुलपुर बिदिनो गोबां जों नोंथांखौ नुनो मोन्दों दिनै नोंथांखौ जों मोगथां महरै मोननै माने पारफेक्ट नुनो मोनबाय एलबाम एन्ड जिम वार्कआउट खालामनाय दा नोंथाङा बेनि कमपेनसेट माबायदि रायजो राजाखौ फोरमायनो सानो बिथ' इजि नङा जेनेबा मोननै लाइनाव आगान होनाया बडि बिल्डिंब्ला जों बिराद खस्थ' आरोना आरो गोबां फाइनेन्स नांगौ जायो माबा फैसा बिराद नांगौ जायो आरोना बेयावबो आं गोबां खस्थ' खालामो आरो एलबामनि थाखायबो आं गोबां खस्थ' खालामो बेनो आरो खस्थ' मेना जाबाय हार्डवर्क खालामनाय बिनि फिथाइ आरो बिनि बेलायाव आं बेखौनो एडभाइस होनो सानदों जों देहाखौ फिट लाखिनोब्ला ड्राग्स जुमाय गय सादा बेफोरनिफ्राय जों गोजानाव थानो नांगोन आंथ' जेब्लानिफ्राय जिम लादोंना बेफोर बुस्थुखौ आं आखाइखौनो होफेरा आरोना बेखौ लानाय लोगो लोगोनो जोंनि देहाया जिबायदि जों बडि बनायनांगौ जों बिदि हाया बिनि थाखायनो बेफोरनिफ्राय गोजानाव थानो गोनां जायो दा आं बेखौनो रिकुवेस्ट खालामदों जुदि जों गावखौनो फिट लाखिनोब्ला जों जिथु बेफोर गाज्रि जानाय लोंनाय बेफोरनिफ्राय जों गोजानाव थानांगोन आरो जों बेफोरनिफ्राय गोजानाव थाब्लासो जोङो लाइफआवबो जों साक्सेसफुल जानो हागोन आरो बेखौनो रिकुवेस्ट खालामदों